Kenyangnya. Hatta. Adalah. Hatta. Angkan deh. Mona lagra ya jeng deh. Mona lagra. Namaskar. Kamsakan ada man. Sama satu babu. Jeng bedang sini logoफोर मोसानो बक्सखौ लानानै फैबाय आरोना जि मोसानो लुगैथारनानै एकदम बक्सखौ लायनो थांथारबाय आङो माने बाजिमखौ नेबाय थादोंमोन रायजोफोरखौ ओमफ्राय बिसोरो ओंखारथ'वाखै नालाय ओंखायनो जों बेलेग ओंखारनोसै होननानै लाना फैथारबाय आं बिसोरखौ नेबाय थाबा जानाय नङा होननानै नैया बक्सआ बारा दामि नङा गंनै लादो बक्सखौ गंनै मान लादो जोंनि बेलेग गामियावसो मोसानो थांगोन मिथिजायो एसे गोजानाव दे मोसा दायो मोसानो थांनोसै बारा मानसि गैया सिख्लाफोराबो सोरबा ओंखारदों सोरबा ओंखाराखै आरो बाखिखिनिया खेरायाव थांजोबदों आरोना ओमफ्राय जों खिनियावसो खाब्रै खाबाल'सो ओमफ्राय बाजिमा बेलेग ओंखारसैना ओमफ्राय बेखायनो जों खिनियाल'सो ओंखारना थांसै ओमफ्राय बोराय बुरैफोरजों ओंखारा बाराद्राय लोंद्रायोना इसोरो आरो सेंग्राफोरजोंबो ओंखारजाया इसोरबो लोंनानै मोसाबाय थायो नालाय जोंहा डिस्टार्ब मोनोना जों सिख्लाफोरा लोङा नालाय नै इसोरनो आसोलफोरा लोंग्राफोरा नैला मिनिसोदों मालाय इसोरा हराव ओंखारगोन मा नोंसोरो मोनायाव ओमफ्राय हरावसो ओंखारनांगोन नोंसोरनिया नुवाना मोनासो थांसै जोङो नेबाय थादो मानसिफोरानो सोरबा ओंखारदो सोरबा ओंखाराखै भगवान जोंनासो जात्रायनो थांगोन सानदोंमोन ओमफ्राय जात्रायदिया नै जों मा गामियाव सफैखो मोसादों मालाय ओरैथिंबो मोसाखांबाय नै मालाय आसोलफोरा माइरं लानाय दे दिखाथिव wah मोसाखांबाय मेंबाय नामा मेङाखै बुहुद मेंबाय आथिंफोरा साजोबबायथ' ला चलो लेट्स गो लोगोफोर दायो जोङो न' सफैबाय ओमफ्राय ओंखाम सोंखामबो जानानै लाबाय आरोना ओमफ्राय बांसिनानो आंनि मबाइलजों गान दामनायखाय आङो ब्लग बानायनो हायासै जों बेनिफ्राय बुहुद मोसादों जोङो ओरैबायदि मेंदो माने दुब्लि फारसे बारनानै थांनांगौ जागायामोन ओरैबायदि मेंदो आथिं आखाइ साजोब्बाय आयु दायो जेबो बोलो गैला ओमफ्राय आं दासो थावदो आथिंखौ मालिस नाना होबाय दायो उन्दुनोसै ओमफ्राय गाबोन थांलायगोन आरो नै जोंना मोसाना मोननाय माइरङा एसेबां जादों मिक्स दंलायलायियाव रुनायबो दोङो रुयिबो दोङो खै पाल्ला जादों नायनोसै खाननै मोसानानै गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारिस्कुल चेनेलाव फरायनो बाहागो थाबाय नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोंसो जों नायलांबाय थादो ओमफ्राय दिनै जों फाइनेलि बैसागो मोसानायखौ खाना जामारनायदो आरोना ओमफ्राय दायो बेयाव संगासिनो रेडि खालामगासिनो बिथिंजाय हासिब मारिगासिनो ज्रावनो ओमफ्राय मोनबाथाय जानोसै खोन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था कामबालि देखो नै लोगोफोर दिंखिया मैगं नागिरनो फैदो जोङो हाग्राबारियाव हाग्राबारि होनगासिनो गामियाव रावबो लोगो गैया खानायल' नै खासेया मालाय जों गामिनि बेसे दिंखियाबो रावबो गैया आरो बेसे साइजनि जों गामिनि दिंखियाया देलायनानै मेकआप फोननासो थायो आरो जिम खालामबाय थायो इथिं खाजोब्बायनो बाथौ मन्दिरनिखौ मायाव थौलाय इथिं थांग्रा बायनि खाग्रोना लानि लोगोफोर दायो खोन्थिगोन जि आराम जाना दङ लोगोफोरनि ला जि बारा जाना दङ इनि इखिना गथाय दिंखिया गोजा नै लोगोफोर जोंहा दिंखिया मैगंखौ सायगासिनो नै एसां माखासे खाना लाना फैबाय ओमफ्राय दायो सायगासिनो मानो सायगासिनो खोन्थाबाय दङ र' ओइ जों हिन्दी वाला नहीं है नै लकेल सामब्राम बेखौ दायो बेदराव होनो सायनोसै दरथामबानो जागोन खाना गाइस नै लोगोफोर मोसानानै मोननाय माइरङा बेखौ दिनै खाना जानोसै जोङो दिनैसो जागोन जोंहा खानाखौ नै बैसागोनि
Nah logoफोर याव ओंखाम जानो नाबाय ओमफ्राय इथिं दोङो गासैबो रेडि ओमफ्राय नैथिं बेदर रानगासिनो बेदर जायाबाबो बेदर राननागासिनो जोंनो न' कैसा हुआ है हो गया है गोथां हुआ है बाला गोथां जायाखै गोथां जादोंखाय माबा गोथां जाबाय इदि बेरगोन आरो दे नै जोंना रान्दिनिया लोगोफोर मानो रोङा मोननांगौ जाखो माथो मोरगा संनाय नाय नै जोंना लोंनायदो इदो जानोसै बरिया हिट जाखासिगोनलै गोथाव दानो नाङा र' जना थानानै इसोरखौ इदि गाइड खालामबाय थानो ओमफ्राय इदि थानानै आंसो खामानि मावो खबर होदो जाबाय दे जानो हायाबा सुइ जागोन नै जोंना इयो फाल' जानो हाया आसोला माने सुनानैबाबो जागोन नो खिउबो जागोन दिनै एलारबाय खिउबो जाथारगोन आं गारनायाव गैया नामा आ टिफिन मानो लाबोदिया ओइ नाङालै सां मुलिखौ जाना नङा मारबाय र'लै दासो थिखांनो फैदोंखासै नै गोजा नुजोबखाबाय फालौखौ गोरानसो जानो हानाय नंलालै बोरमाखौ सिखांनो नों बाङाय थिखांफिनना दोन मस्ला आवसोदै ini huya lah ini mani dia lah oh ini ada palu selalu bate bidu kotan gitu emang ada lu gon dhap lu gelo jalannya jangan dah dia semua musle ya आया खाने दिया इतना गरम दिया दे भाई यार गरम खाने दिया मेरे को ये जल गया मेरा आई मेले आई माबाया खासे जे हिंदी दी माबा जानायालै ओंखाम जानाय इदि बुंनाया इनो जाबाय इयो गरम मानसिल' लाखागोन बर' सैदो इयो बर' गुवाहाटीनि साखि नायग्राया इबे लोगोफोर इनि उनाव संख्रि नाङाखै ना खिथाग्राया आं होग्राया इनै मिन्थिला आरो बेदरा मा जागोन साखि नायदो नैबे संख्रिबा बेसेबां नांगौ खिथानो रोंला लगाहे दा मोनबासो मिथिसिगोन दे नाय लोगोफोर दिंखियाखौ संगासिनो आङो दायो बेदरखौ होनानैसै आरो दिंखियाजों बयलार जोंनिया मान आनलाखि दखानानो बन्द जाबाय थान्दाखौ दायो लायबगोन होननानै साननाया मोनथोसै मैं डालने वाला हूँ देखो हावा जि ओंखारदो इबे जोंनिया बेलेग स्टाइललै बाजै नों जानायबाथ' मोनजासिगौमोन ना जों संनायखौ बेसे गोथाव जायो सिख्लाफोरनि संनाया नोंहा आनलाखि मालानिफ्राय गारखोनो बयलारखौ नांगौ बयलारखौ dulu kakek Hisya jingkia kebuja jagan kom sudah नै मालाय जागासिनो आसोलफोरा गोथाव जादोंना जायाखै जादोंना फालौ गोसा जादों नामालै नै जोंनियासो दाउदैबो आथिं खर' मुलिखा एवनाय दै नै बिथाङा एवदो गोथाव जादों गोथाव नाखासिया नांगौ सोसोनो नांगौ
मालायफोरा मायबा मायबि लोंना फैयो जोंहा थान्दा लोंनानैनो फैदो माबायानो अबस्था गैला नै मेगनफोरानो खासेयाबो इनो फेनानै कार्टुनसो नायलाबायबाय बाखिफोरा आरो फेनानै न'आव उन्दुनो थांजोब्बाय मा जाबावगोन जोंनि खाना जानाय ओंखामबो संबाय दायो थान्दादोनो माबादो बेदरदो दावदैदोनो उदैयानो बुंखाबाय दा ओंखामखौ बोरै जागोन दा हजम जानो थाखाय होदो ओमफ्राय जनासो थाबाय थादो हजम जानो बाय मोसानाबाथाय हजम जागौमोन ना मोसानोसै दे ओनथ' एक्सारसाइस खालामनासो नांगौ र' उन्दुनो ओंखारदोलै नै बयबो ओंखाम जालायबाय मुगासे उन्दुलायना ओंखामखौ जाबाय नै दिंखियाजो बयलार बेदर नायला मादि नांदो सनाना गोथाव नांदो वाव गोथाव नांदो नो बेथो आं संदोलै लोगोफोर बयबो संदोलै आंल' सङाखै इयाव बय जै जोन दङ इजोननि आखाइ नांजोबनाय बेखायनो गोथाव जादों खोमा नाङासैनो खानायालाय आंथ' मुगासे मोनलायलायबाय ओमफ्राय दासो जानोसै ओंखामखौ नै जाना नायनो र' मादि नांदों ओंखामखौ सुलिखाया संदो दै रायजोफोर गोथांबाबो गोबांबाबो जा फार्स्ट बाइट बेखौनो माबायाव सोरबा भिडिअ बानायबा बे माबानिया बे उदकेद्राय होनो आरो उदकिया खालामखायो र' ओमफ्राय खुगायाव सोआलासिनो डाइरेक्ट तीनो ओंखायनो सोबा सावसुबानोखा सावसुबाय नांबावगोन खोमा दे हाइरननि सन नांगोन दसे बन्द नैथि बाय खम जादों नै लोगोफोर जाखांबाय थोरसि लथाबो सुखांबाय ओमफ्राय लोगोफोराबो थांजोब्बाय आं ससे दोननानै फैबाय आरोना स' बाय बाय लोगोफोर दायो दसे रेस्ट लानोसै